हाय लोगोफोर आरो मोनसे गोदान फ्रेश भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै सिनेमा नायनो थांनो ओंखारदों मा सिनेमा बबेयाव थांगोन सोर थांगोन नोंथांमोननो खोन्थागासिनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दा नै आंजों दङ सन्जय हाय सन्जय हाय जों माने सिनेमा नायब्ला जयैनो नायो आरो गोबां सिनेमा जों खानैयानो थांनानै नायहैबाय थायो ओमफ्राय डिसिसनखौबो जों सानैयानो लायो आरो मा नायनाया मोजां जागोन ओमफ्राय माखौ माने नायनो गोसो दङ आरो ओमफ्राय दिनैबो जों थांगासिनो दा कन्जुरिं हरर मुभि आं दा कन्जुरिं 1 2 खौ नायदों ओमफ्राय 3 खौ नायाखै आरो ओमफ्राय दा 4 फैदों हलाव ओमफ्राय 4 खौ नायनो थांगासिनो दा कन्जुरिं लास्ट राइट्स माने बेनो लास्ट पार्ट होनना बुंदों मिथिया नाथाय थांगासिनो ओमफ्राय नों नायदों तुम साइसा ना नाया गरजुदा हरर मुभिनि लिस्टआव बियो टपाव दङ आरो बेखौ नायनानै हार्ट एटेक जादों होननायबो खोनादों आं गोरोन्थिबो जानो हागौ आरो ओमफ्राय आमाय सासे दंबावो सिगाङाव आमायखौबो दैखांना लानोसै थौदो लोगोफोर नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थागोन आं लामा गाज्रि नै जोंना बानायगासिनो माब्ला जागोनथाय बानायबायल' थायो सानफ्रोमबो एकदम धुला मास्क गाननांगौलै बेनिखायनो ओमफ्राय नै जोंना किरपिला हादोरनि भारत माता की जय गान्दामलै गान्दाम माबा तुमको ये हॉरर मूवी देखना पसंद है कि नहीं है पसंद है क्या क्या देखा लाइफ में हॉरर मूवी का लिस्ट बताओ 2-3 कंजूरिंग नहीं देखा ना नहीं कंजूरिंग तो मैंने लैपटॉप में देखा है 1 2 वो देखा था और देखने जा रहे हैं स्कैरी क्या था ये का स्कैरी क्या मूवी था ये भूल गया अभी चलो कंजूरिंग का एक्सपीरियंस लेते हैं आज इसके बाद रॉन्ग टर्न देखा ये तो 1 से 7 तक देखा वो तो 1 से 7 तक हॉरर से ज़्यादा तो थोड़ा अलग ही है खतरनाक है तो सर्वाइवल टाइप का है कच्चा खाता है मुझे तो हॉरर मूवी बहुत पसंद है लास्ट मैंने देखा था स्त्री 2 लास्ट टाइम स्त्री 2 नाइडिंग वाओ कॉमेडी हॉरर कॉमेडी जबरदस्त मैंने बेस्ट एक्सपीरियंस है बॉलीवुड नहीं देखा स्त्री सब नहीं देखा बेजोंना गसाला बेखौ गसाला होनना बुङो आरो मालिगावनि एकदम मालिगाव एरियानो गोलैयो गसाला रेलवे मेडिकेल रेलवेफोरनि मेडिकेल बियो ओमफ्राय बेयो आरो बेनो आरो मालिगाव गसाला नै जों मालिगाव रेल गेट मोनबाय बिथिं थांब्ला माने कामाख्या स्टेशन मोनहैयो आरो कामाख्या जंक्शन ओमफ्राय बेयावनो आमाय सासे दङ बेखौ दैखांना लांनि बिथिं मानो सोदो आरो बे इधर ही तो मिलेगा इसको कहाँ है वो इधर ही रहता है कहाँ है फोन करो आगे से घुमाओ संजीव को है मिंटू ओए संजीव तो ऐसा से कुछ लो आमाया बेयाव गैया बबेयाव दङथाय फन खालामनि नाथाय बेयाव गैया मोनफैबाय होनना बुंदोंमोन नेना लांसै वो बारायगोन हले बासाया मामाया मोनफैबाय मा खबर मामा बरिया मजा जोङो मा मुभि नायनो थांगासिनो बा दा कन्जुरिं बरिया एक्साइटेड ना एक्साइटेड पुरा 1 2 खौ नायदों ना नायाखैमोन नोङो नायाखै एबार बेथ' पार्ट 4 दा मा रखम मोनगोन आं निजेनो मिथिथ'आ नायखांनानै जबरदस्त बे फिल्मखौ नायनानै माने हार्ट एटेक जानायबो खोनादों आरो ओरैबायदि गिथावना दिनै होमबा आधा नायनानै ओंखारबोनांगोन नामा जों ओंखारा मानो ओंखारा पुरा फुल कन्फिडेन्स आरो सिट खालिबासो गिनांगौमोन सोरबा जिरे फैबाय नामा होनना सिटआनो फुल टेनसन गैया खनायावसो सिट मोनदों जोङो सन्जय मा होनो नायनो हागोन ना इयो हायोनाया नोङो पारेना पारे जोंना नैबे माबा मा होनो रेलवे इनडोर स्टेडियाम नैबे हकी स्टेडियाम बेनि नङा इयो बेडमिन्टन इयाव जि भलिबल माबा माबि खेला जायो आरो मुथते बेनि सिङाव बेयाव खम जों आगोल फैना जिरायफैबाय बास्केट नै बेनो थांगासिनो लोगोफोर
लोगोफोर नोंथांमोनजों एसे सावरायनो गोसो जाबाय आरो खोथाया जाहैबाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना बांद्राय नाया एसे साबस्क्राइबारबो गैया नालाय एसे दङ ओमफ्राय नोंथांमोना जिखिना नायो आरो मोजां मोनो ना मोना जुदि मोजां मोनोबा माने लाइक हो आरो ओमफ्राय कमेन्टआव लिर आरो माबायदि भिडिअ आं इमप्रुभ खालामनो हायो नामा बा आंनि रावा बुंनाया जाया नामा बर' रावबाबो जोंना एसे आलादा नालाय जोंना जायगाया आलादा रायज्लायनाया एसे आलादा ओमफ्राय आरो मा होनो ओमफ्राय आगोल सर्ट फिल्मबो होदोंमोन आरो दा मोननै सर्ट फिल्म लिरनानै रेडि जाबाय मोनसे लाभ स्ट'रि ओमफ्राय मोनसे कमेडि एक्सन आरो एकदम गुसुं जागोन बेयो ओमफ्राय आरो मोनसे एक्सन थ्रिलार लिरबाय दं आरो जुदि नोंथांमोना जुदि लुगैयोबा आं बानायगोन आरो नाजाफिनगोन आगोल माने सम मोनोमोन नालाय बानायनो बेनिखाय बानायोमोन दा आरो खामानि मावाबा जाया खामानि मावनांगौ बयबो बेस्थ' जों नै मामाबो दङ आंजों जों खानैजों मिउजिक भिडिअबो बानायदोंमोन ना साननैसो बोसोरनैसो ड्रप थाबाय आरो दा स्टार्टिं खालामबावनो नागिरदों खालामनो नागिरदों एसे सापर्ट खालामबा आरो माबायदि जायो जाया नोंथांमोना जोंनो फोरमायहर एसे जों होमबानिया एसे गोसो गुदुङै खामानि मावनो मोजां मोनो नोंथांमोननि सायावसो आरो नोंथांमोना मोजां मोनो मोना एसे प्लिज खनसे फोरमायहर गासैबो कमेन्टनि जारै खोन्थाबाबो जागोन मोजां मोनाबा मानो मोनाखै जों मोजां बानायनो नाजागोन जोंनि भिडिअ मा कमि दङ जों बे कमिखौ पुरा खालामनो नाजागोन सेस्था खालामगोन नोंथांमोननि थाखाय थेंक इउ ओमफ्राय खोथाया जाहैबाय लोगोफोर मिउजिक भिडिअ जोङो बानायदोंमोन मोननै बानायनाया जों आरोबाव हायो खिन्थु खोथाया जाहैबाय रेसपन्सखौ मोजां मोनब्ला एबा माने मा होनना बुङो भिउज फैब्ला एबा जे बेजों सोलिनो हायो ना हाया नोंथांमोना एसे फोरमायहरलाय जोंनावथ' बिदि एक्सपिरियेन्स गैया नाथाय गोसो गुदुं जानानैसो बानायदोंमोन जों फैसाबो खरसा खालामबाय ओमफ्राय दाबो जेबो नङा जों खरसा खालामनो होनबानो हायो खिन्थु खोथाया जाहैबाय माने बेजों सापर्टखौ नांगोन आरो बर' सापर्ट खालामलायनांगोन औ ओमफ्राय जुदि सोलिनो हायोबा बेजोंनो जों बिदि बानायगोन आरो ओमफ्राय बेनो आरो ओमफ्राय दिनैनि थांखियाथ' एसे आलादा सिनेमा नायनोसो थांगासिनो नालाय सानडे एसे इन्जय खालामनांगौ आरो बर' मुभिफोरखौ जोङो दा गुवाहाटि मालिगाव एरियायाव थायो नालाय बहुत बर'फोर दङ जिएस रडआव लागायस्लाय जोंनि आदाबारियाव मा आइनक्स एनसिएस मलाव आरो नोंथांमोना बेयाव फिल्मफोरखौ लाबोयोबा जों मोजां मोनगोन आरो एसे मानसिबो जागोन बेयाव सिटियाव लागै बांद्राय बर'फोरा मिन्थिस्लाबा आरो एडभार्टाइजआथ' खम बहुत जायो रावबो मिन्थिया पाब्लिक सिटि जाया नालाय बेनिखाय मानसि गोबां जाया थेवब्लाबो नोंथांमोना टेनसन लानाङा बिदिनो लाखै जालांगोन एबारबो हायोब्ला दुर्गा फुजायाव जोंनि आइनक्स ना एनसिएस बेयाव होबानो जाबाय एड्रेसा जाबाय आदाबारि एकदम पइन्ट आं बेखौ माने बावगारना दङमोन आरो एकदम जबरदस्त पइन्ट बुंदों जों थांनाय दुर्गा फुजायाव नायदों दाहाल हा मानसियानो गैया सेन्ट्रेल मलाव होदों आरो मानसियानो गैया जों साथाम आमाइ दङ आं दङ ओमफ्राय लोगो नै सन्जय दङ ओमफ्राय आमाइनि भागिन आरो जों साब्रै थांदों नायनो ओमफ्राय आरो 10 जनसो दङ आरो माने मथ'थे 15-20 जनसो नायदों जोङो एकदम इन्जय खालाम नायदों खिन्थु मानसियानो गैया आरो जुदि जोंनि बे आदाबारियाव एनसिएस मलाव होयोबा ना गोबां मानसि जागोन मानो होनोबा गरसुक पामुहि बरागाव मालिगाव कामाख्या गेट जोंनि गोबां बे खाथि खाला बर' दङ आरो बे उत्तर गुवाहाटियावथ' बर' मेरला बेनिखायनो जोंनि मथे माने बेयाव होबा मोजांसिन आरोना बेटार आरोना मानसि जागोन आरो जांख्रिथायनि थैसाम फैगासिनो लोगोफोर जांख्रिथायनि थैसाम 2-1खौथ' नायना जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय लोगोफोर जों मोनफैबा आइनक्सआव नायगोन मला जाहैबाय एनसिएस स्कुवेर मल बेनो मोनफैबाय जायो दे मा रं साइड राइट साइड इस नङा माने खोथा मथेथ' डिसिप्लिन मेनटेन खालामनांगौ आरो थेवब्लाबो बेयावनो लाखिदो ना पार्किं खालामना लानोसै ओमफ्राय दिन्थिगासिनो नोंथांमोननो बा बिसोर सानैया बिराद एक्साइटेडलै मिनिगासिनो मोनसे भिडिअ लाहरनाय
आं लाबाय थादोंना दङ नालाय जों दा लिफ्टआव थांनो नेगासिनो थुजोबना दोन मामायानो गोदान मबाइल लादों गोदान मबाइल मा मोनसेया फैगोन बा ओइ बे मोनसेया फैगोन ना Few moments later, কেইটা হৈছে টাইম 1 hour later. नायरा नायरा जैसे हर कॉफी कोल्ड नहीं होती और हर ड्रिंक भी कोल्ड नहीं होती हर एक मीटिंग जरूरी नहीं होती कभी कभी लव स्टोरी पूरी नहीं होती हर सब 1 hour later. जोङो सिनेमा नायनानै ओंखारबोबाय ओमफ्राय सिनेमाबो जोब्बाय ओमफ्राय ओंखारबोनाय जाबाय जोङो ओमफ्राय रिभिउखौ एसे सोंनि र' दे माबायदि मोनखो नोङो स्ट'रिखौथ' एसेबां गाज्रि मोनाखै एक्सुवेलि फार्स्टआव बुजि मोनाखैमोन बेनिफ्राय एक्सुवेलि मा सिगांनि पार्टआ मामोन थार्डआनो जागोन फार्स्ट सेकेन्ड थार्डखौ नायाखैना आङो बेनिखाय बांद्राय बुजिस'वाखैमोन मस्टलि सेकेन्ड हाफनिफ्राय मोजां मोनदों आरो बुजि मोनदों एसे गिदो नामा नोङो गिनायाथ' आजिखालि रावखौबो सिगिनो हाया बेथ' आरो माबा बाथ्राखा सैथो बाथ्रा रावखौबो सिगिनो हाया थारमाने भुतआ माबायदि फिल्मा माबायदि स्ट'रिया माबायदि मा जागोन बुस्थुखौसो नायनो जों फैयो थारमाने जोङो गिनो थाखाय फैया दा मस्टलि फिल्मा जाहैबाय मा गाज्रि नङा मोजां नायनो हायो माने कि लास्टआव मिथियो आरो बेनो आरो गासिबो नोंथांमोनाबो नायनो हागोन जांख्रिथायनि थैसाम थैसामा जोंनि थाखाय आरो पुरा एक्साइटेड जाना दङ आरो ना माला फैगोन एबार सन्जयनिफ्राय रिभिउखौ लानि सन्जय बुं माले কি কম আৰু মই কি কম মানে কই দি রিভিউ তো দি মানে কি দিম আৰু এই হৈ গৈছে রিভিউआ जों 3.5 4.0 जायो आरो बरिया होमबालाय मोजाङानो आरो 3 स्टार 4 स्टार होदोबा बरिया 3.5 थैया समायना सिख्ला सरि गोरोन्थि जाबाय जाहैबाय आंबो रिभिउखौ होनसै ओमफ्राय माने 1 आरो 2 आ बेटार आरो ना 1 आरो 2 आ एकदम जबरदस्त 1 आरो 2 खौ नायबा माने गिनाय मोनसिनो आरो 1 आरो 2 खौथ' माब्लाबानो नायदों ओमफ्राय दा 4 फैदोंमोन नायनो होननानै एसे एक्साइटेडबो जाना दंमोन नाथाय माने ओरैबायदि खोथाया जेब्ला नोंथाङा सिनेमाखौ नायगोन बिसना सिङाव मायबा गाबबाय दङनो नोंथाङा नायनो थांगोन बिसना सिङाव जेबो गैया उथिनानै सायावसो नुगोन बेखौ नोंथाङा मोनथिखायो माने नायबाय थानायखाय बिदिबा गिनाया माने गैया आरो गिनाया गैया जायो बिदिबा गिनाया थाया आरो ना जों नायै मोनथिखायो जे नेक्स्ट मा जागोन मदायनि फिल्म गोबां नायबाय बेनिखायनो माने मजाया गैया जादों आरो गिनाया गैया स्ट'रिया नाथाय एसे मोजां आरो गुरुत्व होदोंमोन परियाल एबा फेमिलिखौ बारा फकास खालामदों आरो ओमफ्राय नायबाथाय बांसिन मोजां मोनगोन नायबाथाय जों बुंनायनिख्रुइ नायनांगोन बांसिन ओमफ्राय नोंथांमोना गोसो दङबा नायजायो आरो जों थारमाने स्ट'रिखौनो जुदि बुंजोबनो होयोब्ला नोंथांमोना नायनानै इन्टारेस्टेड मजा गैया जागोन रिभिउजों लोगोसे आङो जोंनि मालिगाव सिटिखौ दिन्थिगासिनो बे ब्रिज मोनबाय जों सिंजा थांगोन दा थांनानै ओमफ्राय जोङो साहाबो लोंहैनो दङना साहा सिंग्रा जागोन खिन्थु जों बर'नो ओमफ्राय जोंना लोगोफोर मेना जाहैबाय जांख्रिथायनि थैसाम 2 नायनांगौ सापर्ट खालामनांगौ ओमफ्राय खोथाया जाहैबाय नायनायनि आगोलावथ' जेबो बुंनो हायाना जों नायनानैसो रिभिउखौ होगोन माने सिनेमाथ' गोबां नायो बेनिखायनो माने एसे फांफुं जाबा मोजां मोना आरो ना जोङो रागा जोंनाय मोनो आरो मानो मोजां बानायासै काहानियाव फकास होनांगौ माने डाइरेक्टर प्रड्यूसर माने फिल्मनि माने जेसेबां फिल्मनि मावगिरि मानसिफोर दङ माने खस्थ' खालामनांगौ हार्ड वार्क
बरियानो इन्ट्रेस्ट होनांगो सिनेमा बानायनायाव गोसो होनानै बानायनांगो जानला मानला बानायबाथ' खामानि होआ नालाय आंनि मथेबा बेस्ट अफ दा बेस्ट माने मोजां मोजां मानसिखौ लानांगौ आरो ना जेरै जांख्रिथायनि थैसाम वानाव केमेरामेन हिसाबै प्रदीप दैमारि बेस्ट अखमनि माने डिअपि आरो बिथाङा मिशन चाइनायाव मावदों जुबिन गार्गमोनजों माने जतिन बरा बिथांमोनजों रत्नाकर माने नोंथांनि स्ट'रिया दम दङ मोनथिगौ आरो नाथाय बेखौ माबायदि दिन्थिबा माने मोजां नुगोन रायजोफोरा नोंथांनि माबाखौ माने केपचार खालामनानै मानसिफोरनो दिन्थिगोन बे माने गोदोर खोथासिन आरो बिराद गोलाव बुखिबाय नामा बोरै सिंग्राया नोंना जोब्बाय आंना दोङो नैया